गिबियावनो आङो खुलुमनाय जासिग्रोबाय जोंहा देग्लाय 2025 आरो 2026 से बोसोर मावसोमनि थाखाय जे जनता कलेज स्टुडेन्ट्स इउनियन बडिनि जे जेनेरेल इलेक्शन बे दहाय फुंनि 10 बाजिनिफ्राय जागायनानै दा बेलासि 7 बाजियाव जोङो जोबथा फिथाइखौ जोङो मोननो हाबाय। दा देग्लाय 2025 आरो 2026 से बोसोर मावसोमनि थाखाय जोङो जनता कलेज स्टुडेन्ट्स इउनियन बडिनि जे गोदानै जेनेरेल सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्ट जोङो मोननो हाबाय आरो जोबोद मोनसे एनार्जेटिक आरो वेल एक्सपिरियेन्स गोनां जोङो स्टुडेन्ट दैदेनगिरि मोननो हादों। बेयो जोंनि खोब खाफालनि बाथ्रा। आङो गिबियावनो दिनैनि बे बिसायख'थियाव देरहासार जानो हानाय जे देरहासारगिरि बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिहरो जे आनान गसाइया बोर सारस्रिहरदों जे बिथांमोनहा फैबाय थानाय समाव फरायसालिमानि जौगानाय आरो फरायसाफोरनि गाहाम हाबा मावनो हाथों, गावजों लोगोसे जोंनि फरायसालिनि मुंखौ लाखिलांनो हाथों, आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज खालामबाय। दा देग्लाय जोंहा 2025 आरो 2026 मावसोमनि थाखाय जे प्रेसिडेन्ट बा आफादगिरि महरै जोङो अहेन्द्र नार्जारिखौ जोङो मोननो हादों। भाइस प्रेसिडेन्ट महरै जोङो बुहुमखौरां दैमारि, जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो जनक बर' आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोङो देरहासार बसुमतारी, मेजर गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि हिसाबै जोङो दिदोम नार्जारि, माइनर गेम्स एन्ड स्पर्ट्स सेक्रेटारि हिसाबै जोङो सिनायथि नार्जारि, कालचारेल सेक्रेटारि हिसाबै जोङो रैमालि बरगयारि, एसिस्टेन्ट कालचारेल सेक्रेटारि जोङो गोमोथाव गयारि, चिफ मेगाजिन एडिटर हिसाबै जोङो तुषार बसुमतारी, जइन्ट मेगाजिन एडिटर महरै जोङो सपना मुसाहारि, ससियेल सार्भिस सेक्रेटारि महरै जोङो खनक नार्जारि आरो डिबेट एन्ड साबमिशन सेक्रेटारि महरै जोङो मासुम बसुमतारी, गार्ल्स कमन रुम सेक्रेटारि महरै जोङो निजिरा बसुमतारी आरो बयस कमन रुम हिसाबै जोङो फोजाखां बसुमतारीखौ जों मोननो हादों। जे जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे देग्लायनि नैबे 2025 आरो 2026 मावसोमनि जे से बोसोर मावसोमनि दिनैनि जनता कलेज स्टुडेन्ट्स इउनियन बडिनि जे इलेक्शन बे इलेक्शनाव टीम इन्टिग्रिटिनिफ्राय गासै प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै जेएस आरो गासै पस्टआवनो जोङो 13 दैदेनगिरिया देरहासार जानो हादों। गुबुन मोनसे अपिनियन टीमनि जे टीम इउनाइटेडनिफ्राय जोङो बयस कमन रुमावल' जोङो देरहासार जानायखौ मोननो हादों। दा बिथांमोनहा जे मोननैबो टीमनिफ्राय जिहेतु मिक्स बेयाव देरहासार जानो हाबाय, दा बिथांमोनहा जेबो बेबायदि टीमनि फारागथि लायालाबासिनो जे फैबाय थानाय समाव गाहाम खौसेयैनो खामानि मावलाङो, आं बेखौहाय खावलायदों। आरो नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों आङो दिनै एस ए जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै आङो बे बुब्लियावहाय जोंनि जनता फरायसालिमानि जे गोरायुं सार बिथराय ब्रह्मनिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय सिबिनाय, अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। जे सारा जोंनि समाव जोंनि मावसोमाव जेरैबायदि जोंखौ साजेसन खालामबाय, जोंखौ आसि थुयै थुयै फोरोंबाय, ओरै माव ओरै खालाम, बेबायदि साजेसन आरो बोसोनाखारि होनायनि थाखाय आङो सारखौ खुलुमनाय आरो हामबायनाय जासियो। आरो बेजों लोगोसे जोंनि फरायसालिनि गासै जे फोरोंगिरि सारमोन आरो आंनि फरायसा गासैनिसिमबो आङो साबायखर जासिदों जे बिथांमोननि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों आङो जे से बोसोर मावसोमाव आङो आबुङै मावफुंबोनो हाबाय। आरो बे बुब्लियावनो आं गोबां समाव जे माब्लाबा स्टुडेन्टफोरनि सोरखौबा बेरेखा, सोरनिबा रागा जोंनाय, सोरनिबा दुखु मोनथाव आरो सोरनिबा हामा खामानि मावबाय, बेनि थाखाय आङो खर' गंग्लाय निमाहा बिबाय आरो निमाहा बिनायजों लोगोसे जे बिथांमोननो आङो गोजोननायखौ जासिदों जे बेफोरखौ जाहाथे फैबाय थानाय समाव बावगारलाङो, जे माखासे खामानि मावफुंनांगौनि थाखाय सोरखौबा बादा होनाय, सोरखौबा रागा जोंनाय, जे सोरखौबा दुखु होनाय बेबायदि जाबोबाय। दा आङो जोबथारनायाव बयनिसिमबो साबायखर जासिनानै गासै दैदेनगिरि बा जोंनि दानि देरहासार जानो हानाय बिजाथि बिथांमोननिसिम फिन खनसेबा कंग्रेचुलेसन जासिनानै आङो एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। दिनैनि फरायसालिमानि जायनाखि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नोंथाङा जे महराव देरहासार जानो हाबाय बेखौ माबोरै मोनो? आं जोबोरैनो गोजोननाय मोन्दों। लोगोसे गोबां फरायसाफोरनि मदद आरो थुलुंगानायजों एबा सिनियरफोरनि थुलुंगानायजों दिनैनि बे समावहाय बिसायख'थि जनता फरायसालिमानि बे बिसायख'थियाव देरहानानै आं जिएसनि पर्टफलिय'आव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आरो बेखौनो मिजिंथियो जे दिनैनि बे जनता फरायसालिमायाव आं जिएसनि पर्टफलिय'आव देरहासारनानै फरायसालिमानि मोनसे मोजां हाबा मावगोन, आं बेखौ मिजिंथियो। आरो फैबाय थानाय समावहाय हारि मोनसे बासियालासे बिदा फंबायफोरबायदि खौसेथि गोरोबलायनानै बे फरायसालिमायावहाय आं हाबा मावगोनखौ बेखौ आं माने बे नायगिरिफोरनिसिम आं बुंथिहरनाय जाहैबाय। आं 527 मोनदोंमोन, ओमफ्राय आंनि कन्टेस्टआवहाय 300 एसे एबभमोन। आंनि मुङा श्री जनक बर'। आं बे फरायसालिमायाव फरायनाय आंनि फंबाय बिनानावफोरनो बेखौनो मेसेज हरनो सानदि आरो लोगोसे आंनि सिनियरफोरनोहाय जे दिनैनि बे जनता फरायसालिमानि बे बिसायख'थियावहाय आं देरहानानैहाय बेखौनो मेसेज हरो जे फैबाय थानाय समावहाय आंनि फंबाय बिनानावमोनाबो बे फरायसालिमायाव फरायनानै जिखि जेंनाया जाया मानो एबा फरायनायजों लोगोसे फैबाय थानाय समावहाय बेखौ आं जेंनाखौ सुस्रांनो नाजागोन। बिथांमोनजों मोजाङै जगाजग खालामनानैहाय जे फैबाय थानाय समाव फरायसालिमानि मोजां हाबा मावलांनायजों लोगोसे बिथांमोननि फरायनायावहाय मा जेंना सोमजियो बेखौ सुस्रांनो नाजागोन सारमोनजों सावरायनानैहाय, बेखौनो आं बुङो।
थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ। 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन। बेनि थाखाय आर'ज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ। 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन। इंराजि सोलोंनायनि खाबु, साखोन-सिखोन थाखो खथा, बिजाब बाख्रि, BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय। बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय, मान्थलि मक टेस्ट, जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन। बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो। आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।